हेलौ कल्पना ब्रह्म थैंक यू कल्पना ब्रह्म हाय नंदीलाल ब्रह्म पुतु दैमारी मानोथो आदा खबरा दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नोंखौ औ थारमाने आंना मबाइलनि क्वालिटिया मोजां नङामोन हो केमेरानिया बिनि थाखायनो आङो लाइभ फैनो सानबाबो फैयामोन आरो बेबो मोजां नङा नाथाय फैनो लुबैथारनानै फैबाय मोजाङैनो दङ आं दा फोथाराव दंफैयो ओंखायनो नै मास्क गाननांदों न'निफ्राय ओंखारबानो मास्क गाननांगौ ना अरगें बसुमतारी हेलौ पुतु दैमारि न'खौ र' उनावहाय आङो ब्लग लाबोगोन न'नि उनाव नायनो हागोन पुतु दैमारि ओंख्रियाथ' दालिमोन ओमफ्राय सबाय बिमा फाजामोन आरो लेस्रा ना मा बुङो सबाय बिमाखौ नोंथांमोना माबाफोर कुइसन खालामनांगौ दंब्ला खालामहरनो हागोन गामिखौथ' खिथाला जायखिजाया बिजनि आरो चिरां डिस्ट्रिक्ट बेखौ उनाव मिथिगोन र' एसे उनाव गामि जबारानि बसुमतारी आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि एरियाया बिजनि आरोना टाउना ओमफ्राय गामिखौ र' एसे उनाव मिथिगोन थारमाने बिराद फिसा आरो जोंनि गामिया बेखायनो एसे खिथाबाबो मिथिखानाय नङा नालाय एसे उनाव खिथानोसै कल्पना ब्रह्म जोंहा न'आव साबा जायो जोंहा गासै मेम्बारफ्रा ओमफ्राय र' उनाव लासैनो खिथागोन ब्लग भिडिअ'जों मानसिफोरखौ सोर सोर दङ जोंहा न'आव सास्रि नार्जारि सनितपुरनिफ्राय आङो चिरां डिस्ट्रिक्टनि टाउना बिजनि गोग्लैयो फुदु दैमारि बाजै दंना गैया गैथ'वा माला लागोन आंखौ हाबा जानाय बायदि नुबाय नामा सिन्दुर फुनदो फुथु दैमारि माला लागोन होननानै सोंदों मालाखौथ' मिन्थिथ'आ जायखिजाया दानो नंथ'आ आरो जोनोमानो जायाखै
दत्ता बसुमतारी जाहोनाथ' जेबो गैया जायखिजाया नोंथांमोनजों ओरैनो रायज्लायनो होननानै रायफैनाय जादों। फुदु दैमारि हाबायाव लेंहरदो आदा। आंनो मिन्थिथ'आ जायखिजाया लेंहरगोन जाबा। माला जागोन आं मिन्थिथ'आ आरो जायखिजाया जाबा लेंहरगोन। दे नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो सोर सोर बबेनिफ्राय नायो आंनि भिडिअफोरखौ। निजोम मुसाहारि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि। मनिका मुसाहारि बाजैया बहानि बाजैखौथ' आं खिथाथ'नो हाया एसे उनाव मिन्थिगोन दे। निजोम मुसाहारि नों माने आं बबे डिस्ट्रिक्टनि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टाउना बिजनि गोग्लैयो आरो। दत्ता बसुमतारी महाराष्ट्र पुने नोंथाङा महाराष्ट्र पुनेयाव माबाफोर जब मावो नामा? निजोम मुसाहारि दे क'क्राझार। फुटु दैमारि बाक्सा। आङो बाक्सायाव थांफेरनाय जायाखै। थांथ'नाय जाथ'वाखै बाक्सायाव। जोंहा आब' सासे मोनलांनाय दङ बाक्सा सिमला मा गामिमोनथाय गामिखौ बावबाय जायखिजाया बेयाव थांनो नागिरदोंमोन बैसागुआव नाथाय बैसागो जाहांनायावनो लकडाउन बायदि जानानै होबायना थांनाय जायासै। बे सिटुवेसनफ्रा एसे मोजाङाव फैबा थांसै उनाव। मनिका मुसाहारि गामिखौ एसे उनाव खिन्थागोन। थारमाने जोंनिया गामिया फिसाथार बुंब्लाबो मिथिखानाय नङा। जायखिजाया टाउना बिजनि गोग्लैयो आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनि। नोंबो बिजनिनि आरोना मनिका मुसाहारि? सोमखोर बर' हेलौ। जेबो नङा दे सानस्रि नार्जारि सोंहर मा सोंहरनो गोनां दङ आङो रिप्लाय खालामगोन। जिडि क्रियेसन सिमेन्ट सापरि थेंक इउ। फुटु दैमारि मानासावबो थांनायनि प्लेन दंमोन नाथाय दा सिटुवेसना मोजां नङाना। एसे उनाव सिटुवेसना जेब्ला नर्मेल जायो अब्ला थांसै। सानस्रिया मा सोंदों? आङो दाथ' ओरैनो जेबो मावनाय जायाखै। ओरैनो मनिका मुसाहारि निजोम मुसाहारि जेबो मावा फंबाय। जबथ' बेबायदि गभमेन्टनि जेबो मावा नाथाय फिसा फिसौफोर मावो आरो बेखौबो उनाव मिथिगोन। फिसा फिसौ खामानि मावो बेखौ उनाव खिन्थागोन र'। दत्ता बसुमतारिया मास्कखौ खुनो थिनदों नाय सासे इउटुबारा मास्क गाननानै बेबायदि सिटुवेसनाव भिडिअ खालामनांगौ थारमाने जायखिजाया भिडिअ'नि खालामब्लानो मास्कखौ गाननांगौ थारमाने सासे इउटुबारा माने बिनि इउटुब भिडिअ'खौ गोबां मानसियानो नायो आरो जाय मानसिफोरा बिनि भिडिअ'खौ नायो बिथांमोनहा मिन्थिखागोन दे दा सिटुवेसनाव मास्क गाननानै भिडिअ' खालामब्ला माने मोजां थारमाने इनफ्लुयेन्स खालामनाय जायो आरोना गुबुनफोरखौबो मास्क गाननांगौ होननानै। सोमखोरा सोंदों हु आर इउ आङो मा खिथानो जायखिजाया इउटुबारखौनो बुंथ'दो दा समाव। जिडि क्रियेसना सोंदों
हाबाखौ बेसेबां गेदेर खालामनो बेखौ मिन्थिथ'आ जायखिजाया नायनोसै उनाव फुटु दैमारिया सोंदों फरायनाया आङो ग्रेजुवेट खालामबाय बिस्वनाथ नार्जारि हाय जबारानि आङो दा फरायथ'ला आङो ग्रेजुवेट खालामबाय बिए बिदांस्रि बिदांस्रि आं गामिखौ एसे उनाव खिन्थागोन आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि आरो टाउना बिजनि गोग्लैयो क्लासआ आङो ग्रेजुवेट जाबाय बिए ग्रेजुवेट जिडि क्रियेसन बाजैया अबे गामिनि एसे उनाव मिथिगोन र' थारमाने आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों नालाय उनाव लासैनो खिथालांनो नाजानोसै जोंथ' आरो लोगो मोनलायबाय थाखागोन ना फुटु दैमारि जिउनि थांखियाथ' दङमोन नाथाय दा जाय थांखिखौ लादोंमोन बे थांखिया जानाय नंला बायदि मोनदों आनन्द बसुमतारी आनन्द गोसो थोनाया मबेनि गोसो थोनायखौ एसे उनाव खिथानोसै नोंथांमोना सापर्टल' खालामबाय थादो उनाव लासैनो मिथिलांखागोन ओंख्रिया आङो दालि ओंख्रि जादोंमोन ओमफ्राय सबाय बिमा फाजामोन आरो लेस्रा फ्रायमोन जिडि क्रियेसन आङो सप्तासेसो सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनदों होननानै आरो आं बे भिडिअखौ बेबायदि फेस केम भिडिअ बानायाखैमोन ना भइस दाबल' बानायदोंमोन बिनि थाखाय आङो बेखौ प्राइभेट खालामनानै दोनफिनदों आङो मोनबाय फार्स्ट पेमेन्ट मोनबाय इउटुबनिफ्राय फुलेस्वर बसु मोजां खबरा आंना नोंसिनालाय माबायदि खबरा गारिया गोमाबाय आं दासो लाबोथारदोंमोन नोंथांमोना आंखौ सोरबा सोरबा सिनायखायो नामा खाथि खालानिफोर नायदोंबा फुलेस्वर बसु मोजां साबसक्राइबारखौ आङो र' साननैसो उनाव खेवनानै होनोसै एसे नांबावगौ आरो जायसिबां आङो साबसक्राइबारखौ खेवनो सानदों बिनो एसे नांबावगौ बेसिबां जानो फुटु दैमारि आंथ' गासिबो ओंख्रिखौनो गोथाव मोनो बर'निखौ अनलायानो जा सबायानो जा साम'आनो जा नारजियानो जा गासिखौबो जाजोबो सोमखोर बर' खबराथ' ओरैनो मोजांखौनो होनथ'दो बेबायदि सिटुवेसनाव बांद्राय मोजांद्राय नङा आरो थेवब्लाबो दा मोजाङैनो दंथ'यो दत्ता बसुमतारी आसामाव सिटुवेसना बांद्राय मोजांद्राय नङा सानस्रि नार्जारि दिपार्टमेन्टथ' नङा जेनेबा आङो ओरैनो जेनेरेल जेनेरेलावसो खालामदों दा विनार अबेनिलै नों ब्र' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि टाउना बिजनि गोग्लैयो निजोम मुसाहारि औ क'क्राझारावथ' थांबायानो थानाय जायो सल' बानायलाय फुटु दैमारि नोंनि कालार माने बुजियासै माखौ बुंखोथाय आनन्द बसुमतारी सोर दंलै माने दा जायगायाव जोङो सेंग्राफोर दङ फोथाराव
जिरायदों माखासेया गेम गेलेदों। हरलायदों माथो। फुटु दैमारि औ सेंग्राफोर दङ खाथियाव गेम गेलेगासिनो। अनिल कुमार ब्रह्म हाय हाय। नोंथांमोनहाबो खिथाहरदो बबे बबेनिफ्राय नायो भिडिअ'खौ। मा गामिनि आं बे नामखौ प्रनाउन्स खालामनो रोङासै नै मा होनगोन क्रायन ना सिरायन बुंदों। गामिखौ एसे उनाव मिथिगोन जायखिया चिरां डिस्ट्रिक्ट गोग्लैयो आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव। दत्ता बसुमतारी हवाट गेम आर इउ प्लेइं आंथ' दा जेबो गेलेयाखैना लोगोफ्रासो गेलेगासिनो दं। फ्रि फायार बिएस गेमार बेसेबां साबसक्राइबार जाखो साबसक्राइबारखौ र' आं साननैसो उनाव खेवनानै होनोसै माने पाब्लिक खालामनानै होनोसै एसे नांबावगौ आं जेसेबां साबसक्राइबार बा नोंथांमोननो दिन्थिनो सानदोंमोन बेखौ मोननो एसे नांबावगौ आरो बियो कमप्लिट जाबानो आं नोंथांमोननो खेवनानै होनोसै। बिगुथ जागोन थैबायलै आं जबारानि जबारानि बसुमतारी चिरांनि बबे गामिनि खिथाहरदो हायोब्ला। सोमखोर बर' जोंनि न'खराव आङो ब्लग भिडिअ मोनसे लाबोगोन एसे उनाव बेयावनो इन्ट्रडिउस खालामगोन जोंनि न'खराव सोर सोर दङ। फ्रि फायार बिएस गेमार 1K औ 1K बारबाय। मनिका मुसाहारि बिजनि बरलाव बिजनि बरलागाव खाथियानो एसे सिनायखायोसो खोमा बाराबा। फ्रि फायार बिएस गेमार बेसेबां साबसक्राइबार बा माने 1K जाबानो लाइभ बेबायदि लाइभ खालामनो हायो 1K साबसक्राइबार जाबानो। मनिका मुसाहारि गामिनि नामखौथ' आं खिथाथारला एसे हिन्ट खालामसै आरो बलांगुरियाव फैफेरबाय बलांगुरि खाथियावनो। एसे सिरि खालामब्रा हा साउन्डखौ एसे सिरि बिदिनो एसे बेस्थ' थायोना खालामबाय आं निजोम मुसाहारि एलबाम आंखौ एलबाम गाथावथाव नुदों नामा गायाखै। जबारानि फाथाबारि थुरिबारि दे आनन्द बसुमतारी धेमाजिनि थेंक इउ धेमाजिनि। नोंथांमोनाबो सोरहाबा इउटुब चेनेल दङ नामा? अनजालि ब्रह्म हाय हाय। निजोरा बसुमतारी निजोम मुसाहारिया आंखौ आदा नोंबो मालाबा एलबाम गादो एलबामखौथ' र' दा बुंनो हाथ'वा उनाव मा जायो जायखिजाया आङो प्रडिउसफोर खालामनो हागौ एसे उनफ्राव। निजोरा बसुमतारी देरहासात माने निजोरा बसुमतारी आंखौ सिनायो थारमाने। फुटु दैमारि आदा नों जिउआव मा जब मावनो गोसो लांफै जिउआवथ' मावनो सानदोंमोन प्रफेसार नाथाय जानाय नंला।
निजोरा बबेनिथाय सिनायबाय खोमा आंखौ मेनका काक्लारि हेलौ हेलौ बबेनिमोन सिनायबायबा खिथाहरदो निजोरा अनजालि ब्रह्म आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो जोंनिया जायगाया गामिया आनन्द अ नोंनाबो चेनेल दं आरोना इउटुब चेनेल फुटु दैमारि सिनायबाय खोमा फुटु दैमारियाबो आंसो सिनायासै निजोरा बसुमतारी बेतनाफारानि अ सिनायो आरोना ओमफ्राय आं सिनायासै बेतनाफारानि सोरमोनथाय मेनका काक्लारि मोजांना ब्र खबराथ' ओरैनो मोजांथ' बाराद्राय मोजांबो नङा जेरावबो थांनो हायाना दा सिटुवेसना मिथिसार बि अफिसियेल ब्र मा गामि होनदों नोंसिना आं दासो गोदान गामिखौथ' आङो खिथा बोखायाखै रावनोबो गामिखौ एसे उनाव मिथिगोन चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो आरो ओमफ्राय टाउना बिजनि अनजालि ब्रह्म थेंक इउ आनसार होनायनि थाखाय आंखौ थेंक इउ होलायनाङा दे आंसो नोंथांमोनखौ थेंक इउ होनांगौ नोंथांमोनासो आंखौ सापर्ट खालामगासिनो ना बिनि थाखाय आंसो नोंथांमोनखौ थेंक इउ होनांगौ मनिका मुसाहारि बलांगुरियाव थांखांबाय ब्र बलांगुरिया खाथियानो जायो जोंनि तपन दैमारि हेलौ हेलौ बिटुल लाहारि गुड इभिनिं जुपित सिर बसुमतारी हेलौ मिथिसार बि अफिसियेल नोंखौ सिनायखाबाय ब्र नंगौ नामा बबेनिमोनथाय आंसो सिनायासै खिथाहरदो मिथिसार बबेनिमोन गामि खाथिनिनो आं सिनायासैथ' बबेनिमोनथाय सोमखोर बर' आं एन थारमाने दैथुन ब्रह्म जिल्लाया चिरां गोग्लैयो बिटुल लाहारि मा ओंख्रि जानाय ओंख्रिया दालि ओंख्रिमोन आरो बिटुल लाहारि मा ओंख्रि जानाय ओंख्रिया दालि ओंख्रिमोन आरो ओमफ्राय सबाय बिमा लेस्रा फाजामोन फार्स्ट टाइम लाइभ ना इउटुबाव बेखायनो एसे नारभास जादों आरो रायज्लायनायफ्रा बारा मोजां जायासैबो जानो हागौ नोंथांमोनहा खोनानायाव गेरेमसा बसुमतारी आदा आं बाक्सानिफ्राय नायदों थेंक इउ गेरेमसा फंबाय मिथिसार बि अफिसियेला खिथाहरासै बबेनिमोनथाय गामिनिया बबे गामिनिमोनथाय आंखौ सिनायखायो बुंबाय गावखौ खिथाहरासै बबेनिमोनथाय आंबो सिनायनो हागौ गामिखौ खिथाबा ओमफ्राय आं बेयाव सिनायस्लाबासै मानसिखौ
शंकर बसुमतारी मा ओंख्रि जानायमोन आदा ओंख्रिया दालिमोन ओमफ्राय सबाय बिमा फाजामोन नेटआ स्ल' औ आं दा फोथारावसो दङ थेवब्लाबो नेटआ स्ल' जादों एसे दिनार जाबायलै नोंसिना नेटआ मोजाङै नांदों थाबथायाखै गेमा गेम गेलेगासिनो थाबथायाखै आरो नोंसोर खाथियाव थानायखाय आंनियाव स्ल' जादों खोमा क्लियार नुवाखै नामा मोनासिगोनदां नोंथांमोना माबाफोर सोंहरबावनो दंबा सोंहरदो हानायखिनिखौ एन्सार खालामसै लोगोफ्रा जानला मोनलासो दंलाबायो आलदा आलदानो बैयाव सासे जायखिया नैबे सासे आरो बेयो गेम गेलेगासिनो नै ओरैनो हरलाय नायनोनो माखासेया बैथिं दङ गोजानाव नुखाबाय दा पुथु दैमारि आं खिथाखांबायमोन ना लेथेर फेथेर जिरायनानै दं माखासेया गासिबो बिजि गोजा मबाइलाव शंकर बसुमतारी आं जायगाखौथ' गामिखौ खिथाखाथाराखै नामखौ एरियाखौ खिथानोसै बिजनियानो गोग्लैयो आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनि उनाव मोनसिगोन गामिनि नामखौ एसे उनाव बिरुन बसुमतारी लाइभखौ मानो हगारदों जेनेबा लाइभखौ आङो जेबो जाहोन गैया थारमाने नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दिनै फार्स्ट टाइम फैदों आरो पुथु दैमारि माथो गोनांथार सं माने बुजियासै मा बुंदोंमोनथाय माथो गोनांथार सानस्रि नार्जारि औ गासिबो गेम गेलेग्रा गोजा गासिबो गेमनि अस्टार मा गेम गेलेदोंथाय मा गेम गेलेदों नोङो पाबजि सासेया पाबजि बै माखासेफ्रा सोरबा ब्लग भिडिअ नायदों सोरबा मालायनि गेमखौनो आरो इउटुबाव नायदों मानसिफोर दंलाबायो एक्सट्रा कफि गैयाथ' आरो आंबो चिरांनि बबेनि जाखो चिरांनिबा एक्सट्रा कफि दहायो बेदरसो लांदोंमोन बिरुन बसुमतारी औ बिरुन बसुमतारी मा गाम माने गामिया आं गामिखौ खिथाथ'वाखै बिजनि एरिया गोग्लैयो आरोना बिजनि टाउननि सिङावनो दङ मा होनदों बारा मोजां नुवासै थारमाने नेटआनो स्ल' खोनाबाय दा गेलेनाय लोगोआ जाहोबाय आंनो ओंख्रिया दालि ओंख्रिमोन ओमफ्राय सबाय बिमा भाजा थैनानै होबायब्रा ओमफ्राय सबाय बिमा बुंबा मिथिगोन ना मिथियाथाय नोंथांमोना लेस्राबो बुङोना एक्सट्रा कफि मालि फिटानि बायोलै दाना सोमावसार नार्जारि नों गेलेया नामा आंबो मालाबा गेलेयो सम सम बारा आं इन्ट्रेस्ट गैया आरो गेमाव गेलेयो मालाबा नाथाय बांद्राय इन्ट्रेस्ट मोना सोमावसार नोंलाय गेलेया नामा
गेम एक्सट्रा कपि फैफेरबाय नामा मालिपिता आङो दिनैसो फार्स्ट टाइम खोनादों खोमा मालिपिता बबेयाव दंथाय बबे आङो चिराङावनो बारा गिदिंजोबाखै दे सरि आङो खाथियावनो दङबो जानो हागौ मालिपिता नाथाय आं मोनथियाखै खोनाफेराखै आरो मालिपारा होननाय खोनाबाय मालिपिता होननाय खोनाफेराखै सोमावसार नार्जारि गेलेला आं दा मेन'का खाख्लारि मास्कखौ खुलिनो हागोन नामा ब्र खेबसे मास्कखौथ' खुलिनो हायो नाथाय बे इउटुबाव जाय बिथांमोनहा भिडिअ बानायो बिथांमोनहा मास्क गाननानै बानायनांगौ आरो मा जेनेबा होनदों? बेबायदि इनफ्लुयेन्स खालामनांगौ दा सिटुवेसना मोजां नङा नालाय जेसेनो मास्क गाननानै भिडिअ खालामो एसेनो मोजां आरो जेनेबा नोंथांमोननोबो साजेस्ट खालामनाय जायो मास्क गाननांगौ होननानै मायबा कम्पासयाव नांफैब्ला एक्सट्रा कपि भुटान बर्डाराव भुटान बर्डारबाथ' बबेथिंजाय बाक्सायाव गोग्लैयो ना चिराङाव गोग्लैयो तपन दैमारि बेसेबां क्लाससिम फरायखो फंबाया फरायनायाथ' आङो दा फरायला आङो BA ग्रेजुवेट खालामबाय आरो बिदुल लाहारि आदा नोंसोरनि ब्लगखौ बांसिन मोजां मोनो ब्लग सोमदोन ब्रह्म हाय बिरुन बसुमतारी गोसो थोनाय दंना गैया दङब्ला मा बुं गोसो थोनायखौथ' आङो दा दंबो होननो हाथ'वा गैयाबो होननो हाथ'वा एसे उनाव मिथिगोन दे दं होनब्लाबो नोंथांमोना सोंखागोन बबेनि मा नाम बेनिखायनो गैयाबो होनथ'ला दंबो होनथ'ला ओरैनो थाथ'थोंसै सासपेन्स SB बड' कार्टुन ब्लग भिडिअ गामिखौ आं रावनोबो खिथाथ'वाखै दे गामिया एसे सिक्रेटसो उनाव मिथिनो हागोन जायखिजाया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो बिजनि आरो टाउना ओमफ्राय बे बिजनिनि सिङावनो चिरांनि ब्र निसिमायावनो निसिमायाथ' बै खैला मैलाथिंसो खोमादां ना खैला मैला आमथेखा मेन'का खाख्लारि मोजां आर नार्जारि अबेनि आदाया आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो गोग्लैयो टाउना बिजनि आरो मृत्युन्जय नार्जारि आदाया मा जायगाया बिजनि टाउना ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां संगिता बसुमतारी हाय आदा मा खबराथ' बिदिनो गेजेरावनो दंथ'यो बयनाबो बांद्राय मोजांद्राय नंखायाना बे सिटुवेसनाव जेरावबो थांलायनो हाया फैलायनो हाया सोमदोन ब्रह्म आदा खयथानिफ्रायलाय फैनाय नों आङो खयथायाव फैनायमोन 5:20 PM आवमोन खोमादां सिनायानो गैयाब्रा आंनाव 5:20 दानसोरां दैमारि आङो दा फोथाराव दङ सेंग्राफ्रा सोरबा गेम गेलेनायाव बिजि ओमफ्राय आङो मा खालामनो जानानै लाइभखौनो होबाय आरो मिथिसार बि अफिसियेल बलांगुरिनि एसे सिनायगोन खोमा बलांगुरिनि नोंसोरबा आं सिनायासै बलांगुरिनिबाबो मोखांखौ क्लियार नुबा सिनायगौमोन खोमा मिथिसार एक्सट्रा कपि आमटेकानि एसे साहा मा दंमोनलाय बिटिनि आनन्द एक्सट्रा कपि आमटेकानि एसे साहाबा बिटिनि दङ आनन्द दङ ओमफ्राय मिथिला मा होनदों दानसोरां दैमारि जोंहा फेमिलियाव दा साबा जायो एनिमि बारबाय एसे उनाव आङो ब्लग भिडिअ खालामगोन हामसिन नामा हामसिन न'खरनि मानसिफोरखौ दिन्थिगोन आरो नोंथांमोननो नेनानै थाथ'दो कानिन बसुमतारी आं चिरां बिजनि सुबाइजारनिफ्राय नायदों दे खाथियानो जायो कानिन आंनियाबो बिजनियानोना टाउना उरखाव नार्जारिया हाय फाइभ होनदों हाय सोमदोन ब्रह्म बिजनि बाथ' खाथियानो माथो खाथियानो सोमदोन नोंलाय बबेनि खिथाहरदो
सोमावसार बेसेबां टाइमसिम थागोन आदा लाइभखौ आङो 35 मिनिट थांबाय 50 मिनिटसोसिम थानोसै नोंथांमोना बेबायदि माबाफोर सोंहरबाय थायोब्लाथ' थानांगोनानोना एसे फार्स्ट टाइम लाइभ हिसाबै नोंथांमोननि सोंनायखौबो एसे खिथाहरनोसै एस बि बड' कार्टुन भिडिअ आंबो बिजनि मंगलियानिनो बिदिबा खाथि खाथियानो जायो माथो मेन'का खाख्लारि नोंसोरनि न'आव सोर सोर दं आं दहाय खोन्थाखांबायमोन मेन'का जोंहा न'खराव सोर सोर दं आङो बेखौ उनाव खोन्थागोन होननानै दहायनो खोन्थाखांबायमोन जायखिजाया मेम्बारा साबा जायो आरो जोंना फेमिलि मेम्बार्सफ्रा मिथिसार बि आङो दहाय सिगाङाव खोन्थाखांबायमोन मिथिसार नोङो नायथ'वाखैबो जानो हागौमोन आं खनसे मोनखांबाय इउटिउबनिफ्राय पेमेन्टखौ बिजुलि दैमारि हेलौ आर नार्जारि अफिसियेल ब्लग आदानि चेनेला मा चेनेल हो आर नार्जारि नोंथाङा दिनैसो नायदों नामा आंनि चेनेलखौ मा चेनेल नोंथांमोना रेगुलार नायबाय थायोब्ला मिन्थिगोन आंनि चेनेला मा चेनेल आरो मिन्थियाबा चेक खालामनो हागोन थांनानै सोमदोन ब्रह्म आं बङाइगावनि आदा दे सोमदोन एक्सट्रा कफि बागमारानि थांफेरनाय जायाखै नाथाय मिथियो आङो ओरै आमथेखासोसिम थांफेरबाय आरो आमथेखासिम थांफेरबाय ओमफ्राय बिनि साहाजों थांनाय जायाखै बिरुना सोंदों आदायालाय साबैसेजों ब्रेकआप खालामजाखो ब्रेकआप खिथाथ'ला नामा एसे उनाव खिथानोसै बिरुन मेन'का खाख्लारि नोंस्राबो साबा आरोना दे आर नार्जारि फार्स्ट टाइम नुदों नालाय उनाव चेक खालामनो हागोन आंथ' भिडिअखौनो होबायानो थायो सानसेयाव मोननैफ्रानो जायो मालाबा मा रोखोमनि भिडिअ होयो नोंथाङा चेक खालामनो हागोन आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै लानो हागोन जुदि नोंथाङा आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनो एक्सट्रा कफि मालाबा फै ब्र लोगो हमगोन आंनाबो इउटुबारफोरनि निउस आपडेट होयो ब्र एक्सट्रा कफि आं नोंथांनि बेनाबो इउटुबा बिनि चेनेलनि नामखौ बियो बुंबाय थायो आरो जोंथिंजायबो दङथ' सासे एक्सट्रा कफि होननानै ओमफ्राय आङो चेक खालामफेरनाय जायाखैमोन आरो एक्सट्रा कफि फंबाय ओमफ्राय खालामनोसै र' खोनाबाय थायोमोन खालामनाय जायाखैमोन चेक सिबि सा नार्जारि हजम बेदनाथ माने बुजियासै कानिन बसुमतारि मोखांखौ देखायलाय नायनो आं नोंखौ सिनायनोबो हागौ आं नोंथाङा आंखौ सिनायोबा सिनायखासिगोन खोमा नुखाबायानोना अलमस्ट खुगाखिनिखौल'सो नुवाखै बिरुन बसुमतारि देब्रा खिन्थादो र' एसे दानो खोन्थाखाजोबबालाय उनाव आं माखौ खोन्थाबावनांगौ दे एसे नेबावदो उनाव खोन्थानोसै दानसोरां दैमारि दहाय हाहां जाथारबायमोन बारहुंखासो फैहां जाबायमोन ओमफ्राय दा अखा गैथ'वा मोनायाव हानो हागौदां एक्सट्रा कफि थेंक्स ब्र थेंक इउ नोंथांनिसिमबो आंनि चेनेलाव भिजिट खालामनायनि थाखाय आंबो नोंथांखौ बे लाइभखौ जोबबानो आं नोंथांनि चेनेलखौ भिजिट खालामगोन मेन'का खाख्लारि मालाबा बेरायहैनो ब्र नोंसिनिथिंजाय फैजायो सोमावसार नार्जारि बिरुन नार्जारिया मिथिनो लुबैथारदों आरोना आं साबैसेजों ब्रेकआप जाखो
आंनि मेगनखौ फिसा फिसा नुदोंना उन्दुनो ओंखारनाय बायदि दसे नेबावदो बिरुन उनाव खिथानोसै आरो नोंथांमोना माबाफोर पार्सनेल माबाफोर मेसेज खालामनो गोसोब्ला डिसक्रिपसनफ्राव इन्सटाग्राम आरो फेसबुकनि लिंक मोनगोन नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन इउटुबनि सोमोन्दै माबाफोर सोंहरनो गोसोबा जुदि नोंथांमोनाबो चेनेल दङ अब्ला आं हानायखिनिखौ नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन एक्सट्रा कपि अके ब्र अके बे भिडिअखौ आपडेट खालामना होगोनसै ब्र नों गाज्रि मोनाबा अके दे एक्सट्रा कपि आं नोंथांनि सोमोन्दै सिगाङाव खोनाबाय थायोमोन हा ओमफ्राय आं मालाबाबो चेक खालामनाय जायामोन आरो माने दा खालामगोन र' साननानै थानोसै बावफिननोसै ओमफ्राय दिनै खालामथारसिगोन रे गोसोआव थाथारबाय अनजालु गयारि दा नों हारिनि थाखाय मोजां साननो गोरोंथार अनजालु गयारि माने बुजियासै हारिनि थाखाय मोजां साननो गोरोंथार दानसोरां दैमारि लाभ फ्रम तेजपुर अ थेंक इउ फंबाय दानसोरां तेजपुरनिफ्रायबो जे आंनि भिडिअखौ नायो दानसोरां दैमारि ब्रना एक्स दंना गैया माने मिथिनो लुबैथारदों आरोना नोंथांमोनहा मेन'का खाख्लारि लाभ फ्रम गवालपारा थेंक इउ मेन'का गवालपारानिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ रेगुलार नायो नामा नायोबा खोन्थाहरदो सोर सोर नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ रेगुलार नायो दे आङो एसे दसे थाबावनोसै नोंथांमोना माबाफोर सोंहरबावनोबा सोंहरबावदो कनिन बसुमतारी आं सानफ्रामबो नायो आदा गोजोन्थों फंबाय कनिन बसुमतारी गेरेमसा बसुमतारीया मा इ बुंखोथाय एक्सट्रा कपि नायो र' नायनाया नाथाय कमेन्ट खालामनाय जाया मेन'का खाख्लारि दानसोराङा मोनसे फानि कुइसन खालामदों ब्र'आ दिनाव खेनबेसे खियोनो खिनायाथ' खननैया खिखाथारनांगौ जायोना फुङाव खनसे आरो मा होनगोन नोंथांमोना माला माला खियो आं बेखौ मिथिया जायखिजाया आंना 2 टाइम्स जायो आरो एसे फानि कुइसना थेवब्लाबो आं रिप्लाइ खालामबाय मेन'का खाख्लारि दे बुंदो जिएबा बबेनिनो मेन'कायाबो नोंसोर आंखौ रायहोथारसिगोनलै दे नोंथांमोना आंनि फेसबुक आरो इन्सटाग्राम फल' खालामनानै माबाफोर टेक्सटफोर खालामनो हागोन इउटुबफ्राव बांद्राय रिप्लाइ खालामनो हास्लाबाना मालाबा
बांसिन फेसबुकफ्राव रिप्लाइ खालामनो साबसिन जायो फेसबुक इनबक्सआव फेसबुक इन्सटाग्रामनि इनबक्सआव दमाय बर' बहानि आगैयालाय आं खैराबारिनि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि दानसोरां दैमारि ब्र'आ दा मा मावो मावनायाथ' ओरैनो जेबो बेबायदि जब मावा जायखिजाया एसे फिसा फिसौ माबाफोर मावो आरो खामानि बेखौ उनाव खिन्थानोसै दा सिटुवेसना मोजां नङा नालाय दा ओरैनो दंथ'यो आरो प्राइभेट खामानिफ्राथ' बिदिनो ना अनजालु गयारि आदा नों बहा थायो आंथ' गामियावनो थायो अनजालु फंबाय मेन'का खाख्लारि बाजैखौ जा मोनथिनो लुबैदों अबेनि दे एसे उनाव खोन्थागोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंना आङो लाइभखौ इउटुबाव फार्स्ट टाइमावनो गासैखौबो खिथाजोबबा सिक्रेटखौ मा जानांगौ बिदिबालाय फंस' जागोन माथो मा नामा दा फेसबुकनिया सोमावसार आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ आरो नोंथांमोना आंनि चेनेलनि मा होनो लग' सिङाव थांनानै एबाउट सेक्सनाव थांनानैबो मोननो हागोन फेसबुक आरो इन्सटाग्रामनि लिंकखौ आयौ एक्सेन्सनि फन फैनानै होनानै नेटआ स्ल' जाबाय सानस्रि नार्जारि बेरायहैदो दे सानस्रि आंबो दसे थाबावनोसै खोरोम नार्जारि हेल' गुड इभिनिं नोंथांमोना सोरबा आंनि गासैबो भिडिअफ्रावनो कमेन्ट खालामग्राफोरबो दं दे बेयाव सानै साथामसो नाथाय आं दा मुंखौ लाथ'वा माखासेफ्रा गाज्रि मोनगोन ना बिनि थाखायनो मुंखौ लाथ'ला आङो एभ्रि भिडिअ कमेन्ट खालामग्रा दङ सानै साथामसो बेबायदि कमेन्ट खालामबा गोसोखौ मोजां मोनो आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर आंनि भिडिअफोरखौ नायाबा नायदो आरो चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो आरो जुदि नोंथांमोना आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनोब्ला शेयारबो खालामनानै होदो आरो जाहाथे गुबुनफोरनि बायदि साबसक्राइबारा एसे बुरजा जायो बिरुन बसुमतारि दिनैसो माने बुजियासै दमाय बर' आंबो नायबाय थायो आगै नोंनि भिडिअखौ गोजोन्थों नायबाय थानायनि थाखाय आंनि रायलायनाया बांद्राय मोजां जायाखैबो जानो हागौ माने फार्स्ट टाइम ना एसे नार्भास जादों बिखा गुलु गुलु मोनलायदों दानसोरां दैमारि ब्र'आ मा ओंख्रि जाना मोजां मोनो ओंख्रिखौथ' आं गासिखौबो मोजां मोनो जायखिया सबायफोरबा अनलाफोरबा एसे साबसिन मोनो आरो बर'नि ओंख्रि जाबाय नालाय जायखिजाया जानायाथ' गासिबो ओंख्रिखौनो जाजोबो बिरुन बसुमतारि नोङो बेसेबांसिम फरायनायाथ' आङो BA ग्रेजुवेट खालामबाय दा फरायथ'ला आरो अनजालु गयारि आदा आंबो नोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो गोजोन्थों फंबाय अनजालु बेबायदिनो नायबाय था सापर्ट खालामबाय था आरो शेयारबो खालामनो हागोन नोंथांमोना जुदि आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनो भिडिअनि कन्टेन्टखौ आंनाथ' गुबुनफोरनि बायदि ब्लग भिडिअ नङा जाहैबाय अब्लाबो नोंथांमोना जुदि शेयार खालामनो सानो हागोन शेयार खालामनो नोंथांमोननिसिम गोजोननाय थागोन सानस्रि नार्जारि आंबो नायो नायनाया खिन्थु कमेन्टस खालामाखै नामाथाय बावलाङो दे सानस्रि गोजोन्थों खालामनो नाजादो कमेन्टबो गोजोननाय मोनोना जोंफोरबो एसे कमेन्ट मोजां कमेन्ट नुबा मेन'का खाख्लारि लाइभ फैनायनि थाखाय थेंक इउ अलवेज बि हेपि आंथ' हेपि थाखायो नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होनो हाबानो आङो हेपि जाखायो
ब्र'आ भिडिअ इदिट खालामनाय मालाबा खालामाखै ब्र'आ भिडिअ इदिट खालामनाय मालाबा दा सोराङा जि फानि कुइसन सोंदों मालाबा आङो भिडिअ इदिट खालामनायाव आरोना मालाबा दासान्दि मा मावगासिनो आदा दासान्दिथ' आङो जेबो मावाखै ओरैनो जायो थायो उन्दुयो आरो नोंथांमोननो मोनसे मोननै भिडिअफोर आपल'ड खालामो मा दं इयाव ए थांबाय नोंथांमोनाबो कमेन्टआव बुंहरदो आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनगोन ना मोना आंनि भिडिअनि कन्टेन्टफोरखौ सानस्रि नार्जारि एबारनिफ्राय खालामगोन दे खालाम गोजोननाय थागोन सानस्रि नार्जारि नों अबाव दं न'आव दंना अबाव दङ नोंसोर आंखौ मिनि होनो नागिरबाय थायो दे साइडआव थानानै लोगोफ्रा आंना थाल्ला आंखौ मिनि होननो नागिरबाय थायो कमेन्ट फरायबा अनजालु गयारि आदामोनहा न'खराव सोर सोर दं गासै मिथियो जोंहा न'खराव साबा जायो गासै ओमफ्राय सोर सोर दंखौ आङो एसे उनाव खोन्थागोन होननानै बुंदों थारमाने आङो औ एसे उनाव खोन्थानोसै जहन पाबजि हेलौ नुवाखै आंबो जि सिथाबना दं माथो ने दानसोरां दैमारि हाबा लाबा खबर हर ब्र' जागोन दे खबर हरगोन नाथाय माला जागोन आं मिन्थिया लाइन गैया माथो कमल 52 मिनिट जाबाय आङो दसे थाबांसै नोंथांमोनहा सोरबाफोर माबा सोंबावबा सोंबावदो गेरेमसा बसुमतारी आदा नों नारजि ओंख्रि जागोन ना जाया नारजि ओंख्रियाथ' आंनि फेभरेट ओंख्रि जाखायो नारजि ओंख्रि जायाबाथाय आं बर' नङा होननानैसो सानो मानसिफोरखौ जुदि नोंथांमोना सोरबा जायैबो थानो हागौ नाथाय आङो बेबायदि सानो आरो बे आंनि पार्सनेल अपिनियन नारजि ओंख्रि जायाबा बर' नङा होननानै सानो आरो आङो जेनेबा जुदि जानो हायैबो थायो खायसे गोखा होननानै नाथाय आं सानो आरो बे आंनि साननायसो आं जायो खिन्थु जहन पाबजि माहाय दं आङो दा फोथाराव दङ सेंग्राफ्रा सोरबा सोरबा पाबजि गेलेदों बेखायनो साइडआव एसे डिस्टार्ब खोनादों जानो हागौ नोंथांमोनहा साउन्डखौ मेन'का खाख्लारि ब्र'आ कर'ना भेक्सिन लादोंना लायाखै कर'ना भेक्सिनखौ आङो 10 दिनसो जाबाय नामाथाय 10-12 दिनसो जाबाय खोमा बे सिगाङाव आं कर'ना भेक्सिननि मोनसे भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो आङो लानो खावलायलायदोंमोन ओमफ्राय आंनो लाथ'वाखै आरो दा लानाय जाथ'वाखै दासिमाव मा होनदों औ दे आदाया मा गेमखौ गेलेना मोजां मोनो आं मोजां मोननाय गेमा आं मा गेमखौ मोजां मोनो आं गासिबो गेमखौनो बांद्राय मोजां मोना जायखिजाया एसे एसे गेलेयो आरो ओमफ्राय मोजां मोनजोबा टाइम पासल'सो आंना बिदि मोजां मोनथारनाय गेम गैया सेंग्राफ्रा डिस्टार्ब खालामगासिनो एसे साइडआव थांसै आङो माइना बसुमतारी हेलौ आदा मा खबर आंनाथ' खबरा मोजाङानो गाज्रिद्राय नङा आरो जेनेबा गेजेराव टावारानो खम दिबिया ज्यति गयारि हाय भिडिअ आपल'ड खालामनायाव मालाबा नेट स्ल' जाफ्लांदोंना जाफ्लाङाखै नेट स्ल' नेटआ बिराद खम मोनो जोंनि जायगायाव आं दा जाय जायगायाव थायो आरो नेटआ बिराद खम मालाबा आङो आपल'डखौनो खालामनो हाया बेलासियाव आपल'ड खालामनांगौ मालाबा हर गेजेरावसो आपल'ड जानानै थायो ओमफ्राय आङो अखानायै फुङावसो होयो आरो भिडिअखौ हर गेजेरावसो आपल'ड जायो मालाबा मालाबाथ' आरो आंना भिडिअआ बांद्राय गोलावबो जाया थेवब्लाबो बिराद स्ल' नेटआ आपल'डखौनो खालामनो हाया मालाबाथ' बिरिखौ आं सोबा आङो
गयल' जायो गयखौबा हरै गारनो हाया ओमफ्राय आं जेबो बिरि सिगारेट जौ बेफोरखौ जाया आरो लाया गयखौबा हले जायो गारनो हाया आरो बेसे टाइम लाइफ खोमसि जालायबाय माथो औ मेन'का खाख्लारि खोमसियानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो रायज्लायबाय थानो सिबिला नोंथांमोना कल जायखिजाया नेटा बिराद स्ल' जादों एम हाय दानसोरां दैमारि बेसे इयार जाखो नों ब्र' इयारखौथ' नेटआ बिराद स्ल' जाबाय लोगोफोर नोंथांमोना डिस्टार्ब जाबायदां नायनायाव मेन'का खाख्लारि औ आं बेबायदिनो मालाबा मालाबा फैगोन माने फार्स्ट टाइम फैजेननोनो मानसिनाव बिराद साहस नांगौ जायो आरोना माने बिराद लाजियो फार्स्ट टाइमाव आरो आंनि भिडिअ'आथ' मोखां देन्थिनायनिबो नंखायामोन ना बिनि थाखायनो आङो बिराद नारभास जादों आरो दाबो गुलु गुलु मोनगासिनो बिखाया दिनै फार्स्ट टाइम फैदावबायना एसे साहस मोननाय बायदि मोनबाय आरो बिदिनो नाजानोसै लोगोफ्राबो आंखौ माने बेबायदि सानदों आरो बेखौ लाइभ फैनाय नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आसोला बिराद साहस बुथुमदोंलै दिनै नंलायथारगोनदां डिभि ब्लक हाइ ब्र' लाभ फ्रम बरमा थेंक इउ डिभि ब्लग फंबाय नोंथाङाबो चेनेल दं नामा डिभि ब्लग मोनैसो रामसियारि बिदिनो भिडिअ लाबोबाय था आदा आरो मा खबर आदा औ आं बेबायदिनो भिडिअ होबाय थाखायो जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबाय थायो अब्ला मिथिखागोन आं मा कन्टेन्टआव भिडिअ खालामो आरो आं लाइभखौ सम सम फैनो नाजागोन दिनै फार्स्ट टाइम फैजेनदोंना आं लाइभखौ माने एसे साहसआ एसे बारायगोन आरो दिनै फार्स्ट टाइम फैजेनबाय नालाय उनाव फैबावनोबा दिनैसिमाव आं बिराद नारभास जादोंमोन आरो माबोरै फैनो नोंथांमोनजों माबोरै रायलायनो मेन'का खाख्लारि एडभान्स गुड नाइट सिबिला मोसाहारि औ नेटआ बिराद स्ल' आरो खाथियाव सेंग्राफ्राबो हनै गासिबो नेट अपेन खालामजोबदों मबाइलाव नेटआनो सेलायलायनाय बायदि जायो दाबसे जायगायावनो सानै साथाम डाटा अन खालामनो हाया बिराद स्ल' जायो दा टाइमाव दानसोरां दैमारि ब्र'खौ मार साफा नुदों थेंक इउ दानसोरां फंबाय आंनि मेगनखौ फिसा फिसा नुथारोना नोंथांमोन आंबो मिनिनो ओंखारो आंनि मेगनखौ आङो दा फोथार जिङावसो दङ नै टावार नाङाना बेखायनो फोथार माबाफोर सोंहरबावनोबा सोंहरबावदो दसे थाबावनोसै आङो खोमसिबो जाबायना आङो लाइभखौ दोनथ'नोसै दा बिरुन बसुमतारी एसे नेबावदो बिरुन एसे उनाव खोन्थानोसै आं दिनैसो फार्स्ट टाइम फैखादोंना लाइभआव एसे उनाव खोन्थानोसै मानिसा रामसियारि मा गामि एन्ड मा जायगा आदाना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो रामसियारि मानिसा दानसोरां दैमारि दानसोरां दैमारि ब्र' मा खालामना थानो मोजां मोनो आंथ' मा खालामनानै थानो मोजां मोनो आङो बेबायदिनो मानसिफोरनि ब्लग भिडिअ नायलाबायो इउटुबाव मानसिफोरनि ब्लग भिडिअ नायलाबायनानै थानो मोजां मोनो कमेडि ब्लगफोर मटिभेसनेल ब्लगफोर आरो आङो जानाय भिडिअ बिराद नायनो मोजां मोनो मानसिफोरा जि जानानै भिडिअ खालामोना बेखौ बिराद नायनो मोजां मोनो
अनजालु गयारि आदा नों बहाबा थांना फैदोंमोन नामा? आं जेरावबो थाङाखै आङो फुङावनो फैखादों लाइभ होनो होननानै नोंथांमोनजों न'आव टावार मोनाना बिनि थाखायनो आङो फोथाराव फैदों आरो गामिनि फोथाराव। गामिनि फोथारावबाबो मास्क गाननांगौ जायो। बिरुन बसुमतारी माला खोन्थागोन डेटखौ खोन्था डेटखौथ' आं बोरै खोन्थानो हानो जायखिजाया खोन्थागोन उनाव एसे नेबावदो आरो जुदि नोंथाङा मिथिनो लुबैथारदोंबा आंखौ फेसबुक आरो इन्सटाग्रामफ्राव फल' खालाम आरो इनबक्सआव मेसेज खालामनो हागोन मालाबा गोसो जाबा खोन्थाफ्लांनोबो हागौ आङो बिरुन जायखिजाया फल' खालामनानै लादो आरो मेन'खा खाख्लारि औ बिराद एम्बु गाबो जोंनियाव जायगायाव एम्बुनि जायगा खोनालायदोंना एम्बु गाबनाय ब्रिटिश बर' खोमसि नुथारबाय नामा नोंथांमोना खोमसिबाय ने नुलाबा आङो लाइभखौ दोनथ'नोसै खोमसि नुबायबा नोंथांमोनहा माबाफोर सोंबावनोबा सोंदो सोंलाबा आं लाइभखौ दोनथ'नोसै खोमसि नुबाय खोमा कुवालिटिया मोजां जानाय नंला ओरैनो आंना मबाइलनि कुवालिटिया मोजां नंखाया केमेराया बिरुन बसुमतारी बारा नुवाखै अ थारमाने बारा खोमसि नुवाखै आरोना नामा मेन'खा खाख्लारि गेमस्रि आब'नि भिडिअ'फोरखौ नायो ना नाया ब्र' आङो नायगोन ना नाया नोंथांमोनहा मेन'खा खाख्लारि नोङो आंनि भिडिअ'खौ जुदि नायबाय थायोबा मिथिखागोन आङो बिथांनि भिडिअ'फोरखौ नायगोन ना नाया जुदि आंनि भिडिअ'खौ नायोब्ला आरोना आं बिनि भिडिअ'खौ नायगोन ना नाया मिथिखागोन नोङो आं बेखौ खोन्थानांगौ होननानै सानला जुदि नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नायोब्ला आरो दानसोरां दैमारि एम्बु बुथारना जाबायना जायाखै ब्र' नों आङो एम्बुखौ मोनबा जायो खिन्थु आं बुथारनानै जाफेराखै बिराद अनो आङो जिब जुनारफोरखौ बुथारनो बिराद अनो नाथाय मोनबा जागोन आरो सोरबाफोर जाफेराखै मेन'खा खाख्लारि दसे बर' अ दे माने आङो कुवालिटिखौ मोजां नुवाखै सानदों मोनाबाय जे आरो नेटआबो बिराद स्ल' बिरन बसुमतारी मा मबाइलजों लाइभ हगारदों आं दा लानाय मबाइला बिराद गाज्रि कुवालिटिया आंनि मबाइला मामोनलाय बावबावबाय आङो भिभ' Y20G बिराद गाज्रि कुवालिटिया भिभ' Y20G सिबिला मुसाहारि चिरां मा गामिनि नों आदा आं गामिखौ सिक्रेट दोनथ'दों दे सिबिला एसे उनाव खोन्थागोन जाय गोग्लैयो आरो टाउना बिजनि टाउन राजेस बर' आदाया अबेनि राजेस आं दासो खोन्थाखांबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो बिजनि टाउन ओमफ्राय गामिया सिक्रेट गामिखौ एसे उनाव खोन्थानोसै खोन्थाबाबो नोंथांमोना मिथिखानाय नङा बिराद खना आरो बिराद फिसा जोंनि गामिया दानसोरां दैमारि दा मा मबाइल सालायो नों आं खोन्थाखांबाय दानसोरां भिभ' Y20G बिराद गाज्रि कुवालिटिया नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ कुवालिटिया बिराद गाज्रि मबाइलनिया केमेराया बिनि थाखायनो आङो फैया सानो आरोना लाइभखौ ओमफ्राय थानो हाथारैनि नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दिनै फैबाय आरो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा बुंहरबाय थायो लाइभ फै होननानै बेखायनो दिनै फैथारबाय आङो मनिसा रामसियारि नुदों दा दोन माने बुजियासै मनिसा दानसोरां नों मा मावो बुंदोंमोन खोमा आंथ' दा जेबो बेबायदि गभमेन्ट जब मावाखै ओरैनो फिसा फिसौ मावो आरो एसे उनाव खोन्थानोसै दा सिटुवेसना मोजां नङा नालाय दा आंबो मोजां नङा आरो आंनि खामानियाबो दा बेनि थाखायनो खोन्थाथ'नो हाला मा मावो बिरुन बसुमतारी थेंक इउ सोंनायखौ खोन्थानायनि थाखाय गोजोन्थों बिरुन नोंथांनिसिमबो
कुवालिटिया मोजां नुवासै दां नोंथांमोन एसे फुरला फुरला नुसिगोन खोमा मोनाबाय जे मेन'का खाख्लारि माला मबाइल लाजेना नों जेने आङो 2012 आव लादों 2012 आव 2012 अनजालु गयारि आदा नोंजों रायलायना मोजां मोनदों आं सम सम लाइभ फैबाय था नेनानै थागोन दे अनजालु गयारि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाब्ला मिथिखागोन आरो आङो लाइभ फैनायनि सिगां नोंथांमोननो कमिउनिटियाव पस्ट खालामनानै बुंखागोन आं लाइभ फैगोन होननानै दहायबो एसे सिगाङाव बुंखादोंमोन आङो कमिउनिटियाव दानसोराङा सोंदों आदा नों हाबा जाबाय नामा आंखौ हाबा जानाय बायदि नुबाय नामा इसेबांबो बोराय नुवाखै खोमाथ' आंखौ सिभिला दे नोंथांमोना ना खोमसि खोमसि नुयो दिनै फार्स्ट टाइम फैनायखाय आंबो नोंथांमोनजों एसे सिगाङाव रायज्लायनोसै आरो आंबो एसे फ्रिमोन नालाय दिनै बेखायनो बिग्राय बसुमतारी हेलौ हेलौ फंबाय बबेनि जाखो नोंथांमोना सोरबा गोदान फैनायफोरा खोन्थाहरदो बबेनिफ्राय बबे जायगानिफ्राय आंनि भिडिअफोरखौ नायो आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो सोरबा नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा दे भिडिअखौ नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बिग्राय फंबाय गोजोन्थों बाक्सानिफ्राय नायो नोंथाङा गोजोन्थों फंबाय मेन'का खाख्लारि जाथ'बाय ब्र' दे दानसोरां दैमारि जय बर' हारिनि सिबिला मोसाहारि बेंटलनि बेंटल जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो ना माथो आखाइ रुमायलायबाय आंना आखाइजों थिखोनानै लानाया मबाइलखौ एसे हेभि ना मबाइलनि वेटआ अनजालि ब्रह्म हेन्डसाम थारलै नों आदा हेन्डसाम नङालै मबाइलावसो हेन्डसाम नुदों खोमा एसे मबाइला बिउटि जायोना बारा हेन्डसाम नङा दे मेगन फिसा फिसासो नुयो माथो आंलाय नोंथांमोना आंखौ सोरबा फेसबुकआव फल' खालामाखैबा खालामदो डिसक्रिपसनाव आङो फेसबुक आरो इन्सटाग्रामनि लिंकखौ होनानै दोनदों आइडिनि लिंकखौ नोंथांमोना फल' खालामनानै लादो सुमिता बर' हाय अबेनिमोनथाय सुमिता बर' खोन्थाहरदो नोंथांमोना बबेनिफ्राय नायो आं भिडिअखौ अनजालु गयारि आदा थांदो न'आव मोनाबाय बांद्रायबो मोनायाखै माने कुवालिटिखौ मोजां नुवाखैबा आं लाइभखौ दोनथ'नोसै ना मा बुङो मेन'का खाख्लारि ब्र'आ नामा गवालपारा आङो गवालपारायाव थांफेराखै गवालपारायाव जोंहा रावबो रिलेटिभ्सबो गैखाया थांनाय जायाखै थांनो सानो नाथाय रावबो रिलेटिभ्स गैयाना बेनिखायनो थांनाय जायाखै थांनानै सोरनाव थाहैनो जायोना ओरैनो थांबाथ' जायगा गिदिंनो थांनाय जागोन मालाबा आरो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामबाथ' नोंथांमोनजों लोगो हमलायनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामलायब्ला अनजालि ब्रह्म मेगन फिसाखायनो मोजां नुथारदों आदा नंगौ दे गोजोन्थों नोंथांमोना मोजां नुदों होनबावनो आंलाय जायखिजाया आं आंनि मेगनखौ फिसा फिसा नुयो आरो एमबि बड' अबेनि ब्र'आ आङो चिरां डिस्ट्रिक्टनि एमबि बड' चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि टाउन गोग्लैयो गामिखौ सिक्रेटसो गामिखौ दसे मालाबा बड' फिल्म सेलेब्रिटि हाइ ब्र' बड' फिल्म सेलेब्रिटि आं नोंथांनि भिडिअखौ नायबाय थायो दे मोजाङानो खालामो बड' फिल्म सेलेब्रिटि बड' फिल्म सेलेब्रिटि नोंथाङाबो खोन्थाहरदो आंनि भिडिअखौ नायोना नाया आरो आं फेसबुकफ्राव मेसेज खालामनानै दोनदो जाहाथे आंबो नोंथांनि आइडिखौ मोनो बड' फिल्म सेलेब्रिटि इन्सटाग्रामाव नङाबा फेसबुकाव
मेन'का खाख्लारि मालाबा फैजायो औ थांगोन थांनायाथ' थांखानांगोन ना बारा गोजानबो जाखाया गवालपारामोन ना औ गवालपारा दानसोरां बसुमतारी मोसाना खोन्था आदा लास' खनसा मोसानो आङो बांद्राय मोसानो रोङा जे जायखिजाया बैसागोआव एसे बारल'यो आरो ओमफ्राय बेबायदि नोंथांमोननो देखायलायजानाय मोसानो रोङा आङो बैसागोफ्राव बारल'यो बारल'नाया नाथाय नोंथांमोननो देखायजाथावथाव नङा आरो सिबिला मोसाहारि गुड नाइट आदा बाय दानो गुड नाइटबो जाथ'वाखै दे सिबिला दाबो इभिनिंआवनो दंथ'यो आङो कुवालिटिखौ मोजां नुवाखैबा दोनथ'नोसै खोमसिबाय जे दे लोगोफोर आं दोनथ'नोसै नोंथांमोनहा बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो ग्रेभिला नार्जारि मोजां नुदों आदाखौ अ थेंक इउ ग्रेभिला मोजां नुदोंबा आंथ' बारा मोजां नुवा मेगन फिसा फिसा मोनो आं आंनिखौ सचिन मुसाहारि एक्टर नामा एक्टर बायदि नुदों नामा सचिन आं एक्टर नङा दे अनजालि ब्रह्म अके बड' फिल्म सेलेब्रिटि ब्र' नोंथाङा इउटुबनिफ्राय बेसेसो इनकाम खालामनो हाखो इनकामखौथ' आङो सिगां खोन्थाखादोंमोन भिडिअबो बानायदोंमोन नाथाय आं बे भिडिअखौ प्राइभेट खालामफिनबाय दे माने आं फेस केम बानायाखैमोन भिडिअखौ भइस अभारल'सो खालामदोंमोन आङो खनसे पेमेन्ट मोनखांबाय होननानै खोन्थाखादोंमोन नाथाय बेसे मोनखो बेखौथ' नोंथाङाबो मिथिखागौ इउटुबाव माबायदि खोन्थानो मोनो ना मोना बड' फिल्म सेलेब्रिटि नोंथाङाबो मोनबाय खोमादां ना पेमेन्ट इउटुबनिफ्राय अनजालि ब्रह्म बाय बाय खोमसि जाथारबायथ' ना क्लियार नुनाय नंला दानसोरां दैमारि दे होमबा ब्र' मेन'का बाय बाय कानिन दे बाय फ्रेन्डस दानसोरां बसुमतारिया मा बुंदोंमोन आसा गुफुर एसे गुफुर नुदों अ थेंक इउ दानसोरां हाय ब्र' तुलि मुसाहारि सरि आं सरनेमखौ बसुमतारि बुंबोगासिनो ना बेखायनो जायखिजाया एसे सरनेमा टाइटेला एसे गोलावबानो बसुमतारि होनफ्रांनो नागिरगासिनो तुलि मुसाहारि दमाय बर' दे आगै न'आव थांदों मोनालायबाय औ थांनोसै एम्बु गाबलायथारबाय नै आङो फोथाराव दङ न'आव नेट स्ल'ना बेखायनो आङो दिनै फोथाराव फैनानै लाइभ होनो लुबैथारनानै होबाय आरो तुलि मुसाहारि खोमसि जाथारबायना दोनथ'नोसै खोमादां ने लोगोफोर आरो एसे बेबायदिनो फैबाय थासिगोन माने दिनै फार्स्ट टाइम फैबायना एसे साहस मोनबाय नङाबाथ' बिराद नारभासमोन आङो लाइभ फैनो इउटुबाव बड' फिल्म सेलेब्रिटि इउटुबनिफ्राय खैबार पेमेन्ट मोनखो पेमेन्टखौ आङो खनसे मोनखांबाय आरो नोंथाङा मिथिखायो खोमा आंनि भिडिअफोरखौ नायबा आंनि भिडिअ बेसेबां गोलावनि जायो आरो बेसेबां मोनथावथाव पेमेन्टखौ तुलि मुसाहारि दे बाय बाय बड' फिल्म सेलेब्रिटि नोंथांनि आइडिफोरखौ खोन्थाहरनो हागोन इन्सटाग्रामफोर दङब्ला फेसबुकफोर दंब्ला कन्टेक्ट खालामलायनोसै आं दोनथ'नोसै दे लोगोफोर खोमसिथारबायना नुनाय नंला बारा कुवालिटिया मोजां नुनाय नंला दे लोगोफोर बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो आं दोनथ'नोसै दानसोरां ब्र'आ बाइक दंना गैया गैथ'आलै फंबाय बाइक गेरेमसा बाय बाय दे लोगोफोर दोनथ'नोसै ने खोमसि जाथारबाय बड' फिल्म सेलेब्रिटि गैया ब्र' दे ब्र' दोनदो होमबा बाय ब्र' नोंथांमोना सोरबा आंखौ इन्सटाग्राम आरो फेसबुकाव फल' खालामनोबा आंनिया इन्सटाग्रामावबो देरहा बसुमतारि आरो फेसबुकावबो देरहा बसुमतारि नोंथांमोना फल' खालामनो हागोन फेसबुक आरो इन्सटाग्रामाव देरहा बसुमतारि आरो फेसबुकावबो देरहा बसुमतारि
दे गोजोन्थों लोगोफोर आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो आं लाइभखौ दोनथ'नोसै